हेलौ लोगोफोर, जों दायो बड'लेण्ड हेरिटेज पार्कआव दंफायो नै। जाहा बानाय मोनदों, बिबथैमोनफोर दोङो, गामिनि सेंग्राफोर दंफायो, फंबायमोन दंफायो नै, फिसाजोबो दोङो ग्रेसाव नै गेलेनो मोनैनि बोराबगासिनो दङ। मामि फैदोहाय, मोजां जादों। अखा हायनानै माने गारबायथ' जायगा जादों साफायाबो। आरमान मोजां मोनो ना? औ मोजां। नोंथ' दिनैसो फैदों आरो मोजां मोनो, बिउटिफुल ना प्लेसआ। बिथिं माने हाजोआनो हाजो, बिथिं आरो हलासो एखेबारे। आरो बिथिं नायदो नाय, गेलेग्राफोर बहुद जायगाफोर दोङो। हाय हायदो हाय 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 नै बिथिं बिराद मोजां जायगायानो। हराव गारि लाखिदों बेयाव कार। आरो नै बेयाव जोंहा माबा दोङो, रेस्टुरेन्ट दोङो, रेस्टुरेन्ट बियो साव मोनो, चिकेन फ्राय मोनो, बायदि बायदि मोनो, मम'फोर, फिसा बिला पार्क माने फुल बागानफोर दोङो। वाव नैबे गेटआ बिराद मोजां नै, बिराद मोजां जादों गेटआ, समायना फुल होरि दोनदों। आरो नै लामाफोरखौ नायदो नै, मोजांथार लामाया। जों नै बेलासि फैदों, बिथिं हाजो फुरा हाजो। एलिफेन्ट फैयो, हाथि फैयो मा? नैबे साजोरो बे आखाइ हाबा। औ। नैबे बे नायना। औ। बे आखाइ गासैबो साजोबदों बेनि थाखाय। दे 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 दे। स' नोंथांमोनाथ' फैबायानोसै बेयाव, आरो फैयाखैबा फैनो हागोन। बे जायगायाव बहुद मोजां नांदों दायो, गांसो गोरलै गोरलै ओंखारबाय, अखा फैदोंथ', दैज्लां बोथोर हाबहांनायखाय एसे मोजां जाबाय बोथोर जायगाफ्रा। उफ, खाम जाग्रा जाग्रा फैदों, आंबो मेंनाय मोनबाय। नै मोजां मोजां फुल दोङो बेयाव गायदों बिफां। नायनो फैनानै बिराद गोजोननाय मोनदों, फ्रेश नांदों जायगाखौ, जोबोद बिउटिफुल फ्रेश। आं बेनो गाखोगोन बेयाव। आरो नै बे टायारनि गेट बिराद मोजां जादों, बहुद मोजां नुहुरो नाय जायगाखौ। So thank you for watching.